close till I get up. Time is barely on our side. I don't wanna waste what's left. जायगाया लामा आरो जायगा जा समायना जाना दं माने बोथोरजों गोरोबनानै बारा सान्दुंबो दुङाखै अखाबो गैया बिदिनो दोमैलुल' बिराद मोजां जाना दं आयु बाय दा वे दिनैनि बे भिडिअ'आव नोंथांमोनखौ गिबियावनो बरायग्रोना लाबाय आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअ'खौ जोबजासिम नायगोन मा गाबथानो आलाया एसां मोजां जाना दं ना नोङो हाय गाइस जों दङ दा नै नलबारि ओमफ्राय जों दा थांनो नागिरदों नलबारि मोनसे फिसा खामानि दङ बेहाबो दं आंहाबो दं ओमफ्राय जों दा थांसै नै नलबारि नायलांबाय थादो बाइक सालायबा बाइकआव गाखोबा बेनि मोनसे प्रब्लेम नायदो आंनि खानाया डेन्जार जाना दं थेरेना थुदो अब्ला भिडिअ'खौ जागायनोसै नायलांबाय थादो नोंथांमोना जुदि इन्टारेस्टेडबा The storms we chase are leading us, and love is all we'll ever trust. Yeah, no, I don't wanna waste what's left. And on we'll go, through the wastelands, through the highways, till my shadow turns to sun rays. And on we'll go, through the wastelands, through the highways. And on we'll go. जों दा नै पेट्रल पाम्पआव फैबाय दा जोङो थाव सोनोसै थावा थोजासे नङा ओंखायनो जोङो सोना लाग्रोनोसै बेनि उनाव थांबाय थानोसै आरो बिदिनो फैयै फैयै नैबे बरमा ब्रिज मोनबाय दा जोङो ओरै लेफ्ट इउटार्न लानानै होलांसै नलबारि नायलांबाय थादो नोंथांमोना Finding life along the way, melodies we haven't played. No, I don't want no rest. Echoing around these walls, fighting to create a song. I don't wanna miss a beat. And on we'll go, through the wastelands, through the highways, till my नलबारि सफैबाय जोंनि एड्रेसखौ मावदोंमोन সকলে বিদ্যুৎ দ্বারা প্রচলনার উপর ট্যাক্স সকলের পরিচালনা দায়িত্ব যথাযথ পালন করে দিতে চেষ্টা করে এগৰাকী চিকিৎসকৰ সম্পূৰ্ণ ओमफ्राय थुदो नायलांबाय थादो अब्ला भिडिअ'खौ आंनि खामानिया जाबाय दायो बेनिफ्राय दा आं थांगासिनो इमप्लय अफिस ओमफ्राय सरन दङ बेयाव सरननि खामानि दं ओमफ्राय सरना थांगासिनो दायो बिराद गारि हेल' गाइस अखा हाहां जादों ओमफ्राय बिराद गरम खानाय दारि लावजोब्बाय सिनि नांसिगोन ओमफ्राय आं दा बेयाव नेगासिनो सरनखौ सरना बैयाव थांदों बेयाव सरननि खामानि दं ओमफ्राय दा सरनखौ नेगासिनो ओमफ्राय दा सरननिया जाबा होलांसै न' जोंना खामानिया जाजोब्बाय ओमफ्राय जों दा नै थांफिनसै फैबाय close till I get up. Time is barely on our side. I don't wanna waste what's left. The
storms we chase are leading us, and love is all we'll ever trust. Yeah, no, I don't wanna waste what's left. And on we'll go, through the wastelands, through the highways, till my shadow turns to sun rays. And on we'll go, through the wastelands, through the highways, and on we'll go. जों सफैबाय दा बरमा सफैबाय बेनिफ्राय दा जोङो जाग्रा जानोसै लाबेयाव जानोसै एसे जाना थांसै मालाबा सानैजों ग्रोब फैनोसै कुल लोंसै ओमफ्राय जों बेदर जाया नालाय रुटि बिबाय सबजि रुटि ओमफ्राय बे सर'ना जायोमोन जानो होदोंमोन जायासै रेडी नै जाजोब्बाय रायखंफोरा ओमफ्राय जाखांबाय जोङो ओमफ्राय दा थांसै And we'll grow in number, fueled by them to see the horizon, turn us to thousands. And we'll grow in number, fueled by them to see the horizon, turn us to thousands. And on we'll go. लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनोसै फोजोबनायनि सिगां नोंथांमोनसिम मोनसे फिसा रिकुवेस्ट नोंथांमोना जुदि आंनि चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालाम लोगोसे भिडिअखौ लाइक खालाम आरो लोगोफोरनो शेयार खालामना हो थेंक इउ